बे बेसर गोरलै ओमफ्राय लाइ गांसे हाइजें बानलुखौ एवनोसै ओमफ्राय गोथाङै सिफ्लेनानै बाथोन बनायगोन आरोना। आरो बानलुल' देदो। होबा मोनजायाना। नाङा सिफ्लेनोसै नै। बेसर गोरलै लाइ गांसे हाइजें बानलु गोथां देबाय संख्रि लगायबाय नै। जानायथाव गोथां एसे होबा हामगोन नामा मादै? होबाय थाला दे होमबा। हर होमबा बथल हरलाय एसे ना अमान? बेलाय माबा बेसरा थाव माबा नङा। बेसराथ' थावानोखा होआबाबो जासिगोन दे। मासि मोजां जादों नै बाथोनाबो साइसथार।